Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसामाव फिन दिनै एसे गोख्रोंथिनि बांग्रिङा मावलाङो। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला दिनै आसामाव बेलासिनि 1:12 समाव 4.1 रिक्टार स्केलनि बांग्रिङा मावलाङो। कामरुप जिल्ला गुवाहाटी नोगोरमानि सोनाब खोलानि 10 किल'मिटार गोथौनिफ्राय बे बांग्रिं मावनाया सोमजिदोंमोन होनना NCSआ मिथिहोयो। आसामनि नसुंसे हादर भुटान, बांलादेश आरो नसुंसे रायजो नागालेन्ड, मेघालय, मणिपुर रायजोआवबो बे बांग्रिं मावनायनि गोहोमा सौहैदों। बे बांग्रिं मावनायनि गोहोमजों रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै। बाक्सा जिल्लानि बोरिमाखानि लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सानै बर' आइजोआ गोब्राबै जोखोम जायो। AS283 नंनि गंसे बोलेर' पिकआप गारिया कन्ट्रल खोमानानै बिफाङाव सौग्रावनानै लायो आरो सैबारि बरबरिनि अमिया बर' आरो पानबारिनि अनिमा बर' बिथांमोन सानैखौबो सौग्रावनानै गोब्राबै जोखोम खालामो। जोखोम जानाय सानैबो आइजोखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बावैसो सान सिगां मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायजों मुंख्लं जानाय मुंख्लं बिर जोहोलाव बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखाराखुसि गामिनि सुमन सरगियारिनि नखराव दिनै BTR नि गाहाय प्रमोद बर'आ नुजाथिहैनानै खौरां लाहैयो। मुंख्लं बिर सुमन सरगियारिनि नखराव मुंख्लं खाम्फा गायसननायजों लोगोसे मुंख्लंनि मुङाव वेबिं सेन्टार खुलिगोन होनना फोसावो BTR नि गाहाय प्रमोद बर' बिथाङा। लोगोसेनो नखरनि सुबुंनो सरखारि साख्रि होनायनि राहाखौ खालामगोन होननानैबो फोरमायथियो प्रमोद बर' बिथाङा। 37 नं धनस्री बियाबनि MCLA प्रेस मोसाहारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बावैसो सान सिगां जालांनाय BTC नि एसेम्बलि जथुमायाव बेरेखा दोलो BP बा खुंथाय गोहोआव थानाय सरकारनाव BTC आरो BTR नि गेजेराव फारागथिया मा होनना सोंनायाव फिननाय मोनोदि BTR आ मोनसे कन्स्टिट्युशनालि नङा। BTC खौनो बिथांमोना BTR होननानै बुंदों। BTC आ 6 शिड्युलनि गेजेरजोंनो दैदेनजागासिनो दङ। बेयावनो रोखा जायो बे BTR आ कुनु 6 शिड्युलनि प्रभिजननि गेजेरजों फैनाय नङा। ओरैनो मोनसे रायजो राजानि गेजेराव मोनसे BTR मोनबाय होनना बुंदों। नाथाय BTR आव जेबो आयेनबो जानानै फैयाखै आरो BTR नि गेजेरजों दिनै BTC आ सालायजायाखै। BTC नि गेजेरजोंसो सालायजादों होनना। लोगोसे BTC नि गाहाय बिथाङा मोन 10 डिपार्टमेन्टखौ गथायाखै होनना बुंदों। नाथाय जों दिनै नुदों बिथांमोना हाजारखि बुङा मानो दिनै बे मोन 10 डिपार्टमेन्टखौ DC खौ मनिटरिं खालायनो होदों होननानै बिथांमोना बुंदों। मनिटरिं खालायनो होनायनि गेजेरजों जोङो नुदों DC आ दिनै सोरनि कन्ट्रलाव। DC आ BTC नि सिङाव नङा। DC खौ डाइरेक्ट सालायो दिसपुरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।